सनानि जिंजिरि समाव बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय दा बे समाव सोलिगासिनो जाय बिथांमोना नैबे बैसागु खुंग्रि मोसानायाव बादायलायनायाव देरहासार जानो हागोन बिथांमोना सनानि जिंजिरि मोननो हागोन दा बे समाव नै बादायलायनाया स्टार्ट जाबाय नैबे समाव बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाया स्टार्ट जाबाय जाय बिथांमोना नैबे बादायलायनायाव देरहासार जानो हागोन बिथांमोना सनानि जिंजिरि मोननो हागोन नैबे बादायलायनायाव जाय बिथांमोना देरहासार जानो हागोन बिथांमोनानो सनानि जिंजिरिखौ मोननो हागोन दा बे समाव डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु फोरबो एबा खुंथाय आफादजों बानजायजानाय नैबे सनानि जिंजिरि दा बे समाव जाय बिथांमोना देरहासार जानो हागोन मोनगोन बेयाव नै जासा सेलेक्ट खालामदों 1 जिखुं नाम्बार 28 बिखुं नाम्बार 27 फैबायना बिखुं नाम्बार 29 8 number बिनि उनाव 2 number 6 खैजन जाखो सानलाय नौजन बिखुं नाम्बार 16 जिद' बिखुं नाम्बार 16 आङो चेस नम्बर 6 ना नोङो आङो गिबियावनो नोंथांनि इन्ट्रडक्शनखौ होजानो लुबैदों खुलुमबाय मिस आंनि मुङा थरायना कनिता बर' आं खासिबारि गामिनिफ्राय मोसाफैदों पानिसिरि खासिबारि
नोंनियाव गिबि सोंथि बैसागु मोसानायनि सोमोन्दै फंनैसो बुं बैसागुआ बर' हारिनि मोनसे जोबोर गेदेर रंजानाय फोरबो बे फोरबोआव जों बयबो गेदेर उन्दै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराइ बेन्थ गासैबो जयै मोसायो आरो बे बैसागु रंजानायाव खाम सिफुं जथा सेरजा गंगोना जाबस्रिं बायदि लानानै जों मोसायो आरो बे बैसागु मोसानायाव जों बर' हारिनि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ रेगे रेगां फास्रा बिबार जारौ गावदां फाख्रि बिबार आरो कपौ बिबार बेफोरबायदि लानानै जों मोसायो ओमफ्राय बेयाव आरो गंगनाबो दामनाय जायो आं रुमबां खेराइ हान्जानिफ्राय नम्बर बेसेबां आं मोनसे मेथाइ रोजाबगोन बे मेथाइनि रोजाबगिरिनि मुंखौ बुंना होनांगोन सोर रोजाबदोंमोन बेखौ बिफाङाव बानानै जुगुगु जुगुगु दाउथुर गाबदों हनै दुखारों दाउथुर गाबदों दाउथुर गाबदों आरो दैलांगुरिनि बेवारि जिउनि सना सोर थिगानो जादों नीलेश्वरखौ जों मा होननानै बेखौ जों मान होयो मान होदों आरो बिथांखौ जोंनि बर' हारिनिफ्राय मोनसे बिमुं होनाय जादों बेनो खिन्थु नीलेश्वर होननानै बुङोब्ला सोरबाया सोर नीलेश्वरखौ साननो हागौ बहुद नीलेश्वर दं मा बेनि थाखायनो जोंनि गेदेमाफोरखौ जोङो मोनफा मोनफा बिमुं होनाय जादों जोंनि बर' हारिनिफ्राय बे मोनसे बुस्थुआ थालांदों आरो थिगानो दं नीलेश्वरखौ जों मा होनो मुंख्लं होनो ना रुंसारि होनो ना दावहारु होनो ना मा होनो बेखौ गोसोआव लाखि सिगाङाव जे मोनसे होदों जोहोलाव नीलेश्वर लोगोसेनो बाव जिरायनो हानाय रबिराम बर' सार सुरेन बर' दादै आरो जोंहा नै माने सुबुंसा मोसाहारि केशव शर्मा सार गसंफानो थाखाय खावलायबाय आरो बयखौबो सिखारनो थाखाय खावलायबाय सनानि जिन्जिरि मेसेज गुरिया जेम एन्ड ज्वेलार्स टंलानिफ्राय बानायनाय जादों हलमार्क बाव दंखायो आखाइ खना आरो जोबोर मासि सिरि सिरि बायदि मोनदों आरो नैबे डिमाकुसिनि रंजालि बैसागुआव मोसाफैनानै माबायदि मोनखो रायजोफोरनि अनसायनाय मोनदोंना मोनासै 2 मिनिटनि गेजेराव खुलायै स्रा स्रायै बुंथिनानै नोंथांखौ खावलायबाय गिबियावनो दिनैनि बे बैसागु रंजानाय बैसागु फोरबो फालिनायाव नुजाथिफैनाय गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय